हाय लोगोफोर आं भिडिअ लाबोनायनि जाहोना बेनो जे आं दि मैया भिडिअ होखादोंमोन मोनसे खनजितानि बागै आं दाबो बिनि बागैनो बुंगोन। गावहा माने रायजो मोजां जायासै आंनि संसारखौ मानो बिदि खालामदों बियो। मेल्ला हौवा दं बेहा आंनि हौवाखौसो मोनदों नामा बिदि बमब्रायनो बियो साला। नोंखौ दा बायदियाव मोननांगौबा साला आङो नोंनि खानायखौ दोंसे दों बुखुजोबगोन आङो साला। आंनि संसारखौ बिदि दा खालाम आलाय सिलाय नोङो। नोंहा मोजां जायाखैबा आंहा मोजां जानो सिमां दङ जानला मोनला दाखालाम नों आंखौहाय साला। आगोलनो मिन्थिनानै बुंदों आङो बेखौहाय आंनि फिसाजों रायरायो नामा होननानै फन हरनानै बुंदों आङो नोंखौहाय। नों बेवहाय बुंहरलायदों गाबलायलायनाय साला आं रायराया नोंनि फिसाजों आं फन रायराया होननानै। दा नोंनि गाबलायलायनायनि खिथेरा मा जाखो दा मा नुखो आङो ससियेल मिडियायाव आं दा मा नुदों आं नोंखौ दा मा नुदों। नों दा बायदियाव मोननांगौबा आङो दा नोंखौ मा खालामगोनथाय आङो साला। खानाय थानाय बुखुजोबगोन आङो साला नोंनि मोखांखौ खुसेरजोबगोन आङो नोंखौ। लाजिनो रोङा बे दासो सिख्ला गोरलै देरफुनाय बेयो फिसा ड्रेस गाननोसै हौवाफोर बरायनोसै बेयो लाजिनो रोङैया। साबसे हौवा फाग्ला खालामनो सानदों नोङो लाजिनो रोङै। हौवाखौ गाज्रि होना आङो थग्रोंखौहाय बेसो गाज्रिसिन लाजिनो रोङा बे साला सिख्ला गोरलै दासो देरफुनाय बियो फिसा सानैनि बिमा जालायनानै लाजिनो रोङा बेयो। ससियेल मिडियायाव ओंखार नालाय मोजां ओंखार गियान दंबा गियान गैयैसो नोङो सासे साला। फिसा सानैनि बिमा जानानैबो लाजिनो रोङा नोङो गुन्दिसो नों सासे बाजारि मालायनि संसारखौ अरसुनानै होग्रा साला। आरो आंनि फिसाखौहाय मानो भिडिअ होफादों सोर भिडिअ होफादों आंनि फिसाखौहाय बेसोरसो जादों दाया। आंनि फिसाखौ जानला मोनला भिडिअ दाहोफाखा आंबो लिंखायो बेखौहाय दाननोबा दानाबा साला। जोंनि फिसाखौ जोंखौ गेजेराव लानानै दाहो आं होनांगौबा होगोन आरो आंनि फिसाखौ रावबो नागिरनानै आंनि फेसबुकाव नागिरनानै रावबो दाहोखा। गुन्दि जादों बे साला लाजिनो रोङि। अबहाय खारनांगौगोन सानदों बेयो अबहाय खारनांगौ नोङो आंजों जेबो खालामनो हायो सानदों बेयो। फिसायाबो ओरैनो खुगाल' बेखौ जेबो खालामनो हाया बेखौ साला ओरैनो भिडिअल' होबाय थानोसै जेबो खालामनो हाया बेखौहाय। ओरैबा ओरै नागिरनाय